खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामचारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ डास्टबिनजों रुजुदों राकेश ब्रह्मआ। 7टा जि माने इलेक्शन थांखांबाय बेवहाय हाग्रामाया रायजोफोरनि जोगार जाखाबाय। बीपीएफ दोलोआ दिनै डास्टबिननि महरखा, गतिके रायजोआ बुजिबाय बे दोलोआव भट होनाय माने गावनि बेसेन गोजा भटखौ डास्टबिनाव गारनाय जायो। गतिके बे बाराव सिडलियाव 1 लाखनिबो बारा जों माने भट मोनगोन बे बेयाव सियर जाना दं आरोखि। थारैनो मख'नांगोन बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जानो भट होनाय माने डास्टबिनाव भट होनाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथाङा बुंदों बे समाव थांनाय समनिफ्राय नोजोर होयोब्ला मोन 7टा बिसायख'थि जाबाय। मोन 7 बिसायख'थि जानायाव बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ रायजो राजाफोरा जोगारखाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। मोन 7 बिसायख'थि जानानै थांबाय आरो बे बिसायख'थियाव बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ रायजो राजाफ्रा जोगारखाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे थांनाय समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि गाहाय बिथां हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया बीटीसी ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव प्रमद बर'आ गिर्जा लुनो थाखाय बा चार्च लुनो थाखाय गोबां रांखावरि बाहायदों होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै आरो बेनि अनगायैबो जे बिटिआर ओनसोलाव चार्च लुनायाव मुखुब जादों होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै राकेश ब्रह्मआ बे समाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे बे समाव बीपीएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया मोनसे समाव लाइजाम हरनाय बाथ्राखौबो बुंखांफिनदों बिथां राकेश ब्रह्मआ। बे समाव बर' हारिनि गेजेराव जे धोरोमारि गावस्रालायनायनि थाखाय खामानि मावदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ, जायनि थाखाय बीपीएफ राजखान्थि हान्जानि साखाथि फाखाथि थानाय जे दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा मावजि बायदि होननानै रुजुदों, मावजिनि आखल जालांबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। मावजिजों रुजुदों, थामहिनबा मावजिनि आखलजों रुजुदों राकेश ब्रह्मआ बीपीएफनि दैदेनगिरिफोरखौ। बे समाव नोंथांमोननो जे राकेश ब्रह्मआ जे बुंनाय जे बाथ्रा बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया बिटिआर ओनसोलाव थामहिनबा चिरां जिल्लायावबो जोबस्रांबाय होननानै बाथ्रा बुंदों। बाक्सा जिल्लायाव सिगांनो जोबखाजोब्बाय होननानै बाथ्रा बुंदों, थामहिनबा बीपीएफआ गैला होननानै बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। आरो बेनि अनगायैबो चिरां जिल्लायावबो जोबनो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। आरो बिथाङा बुंदों बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानो भट होनाय माने डास्टबिनाव भट होनाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। जे रोखोमनि 7टा जि माने इलेक्शन थांखांबाय बेवहाय हाग्रामाया रायजोफोरनि जोगार जाखाबाय। बीपीएफ दोलोआ दिनै डास्टबिननि महरखा, गतिके रायजोआ बुजिबाय बे दोलोआव भट होनाय माने गावनि बेसेन गोजा भटखौ डास्टबिनाव गारनाय जायो। गतिके बे बाराव सिडलियाव 1 लाखनिबो बारा जों माने भट मोनगोन बे बेयाव सियर जाना दं आरोखि सिडलियाव। ना आं बेखौनो बुंबाय बेफोरनि उनाव आरो बीपीएफ होनना जे दोलो दंबावो बे माने चिरां डिस्ट्रिक्टआवबो गैलिया आरो बाक्सायावथ' गैखायानो आरो चिराङाव जि साफा सानै दंमोन बिथांमोनाबो बुजिबाय। आरो जिहेतु थांनाय एमपि इलेक्शनाव हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथांनि टीमा बे चिरां ओनसोलनि साहा ओनसोलाव ख्रिस्टान आरो हिन्दुखौ लानानै बिराद गिदिर मोनसे बेले बेजे सोमजिहोदों। बयबो मिथिखागौ 2021 मायथाइयाव देबरगाव समस्तिनि MCLA बा हाग्रामा महिलारि बिथाङा सरकारि बिटिसिनि जि फैसा 600 कोटिनिनो बांसिन 300 कोटि रांखौ प्रमद बर' बिथाङा ख्रिस्टानफोरनि चार्च लुनानै होगासिनो दं होननानै बिथाङा देशनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनो मोनसे गावनि बेटआव साबमिट होदोंमोन। गतिके दिनैनि दिनाव उल्थायै आरोबाव फिन साहा ओनसोलाव बिथांनि साला सामुन्दाफ्रा जायनोखि माने हारिनि जोलै होनना बुंबाबो भुल जाया माने अलवेज बिथांमोना नेगेटिभ गाज्रि सिन्ताधारा गासिबो दल संगठननिफ्राय होखारजाजोबखानाय जोगार जाजोबखानाय सुबुंफ्रा
साहा ओनसोलनि खृष्टान समाजनि अन्थाव बाथाव रायजोफोरखौ बिथांमोना गाज्रि मोनसे मेसेज होदों जे माने UPPL फैयोब्ला जोङो माने खृष्टान माखासेया माने बे ओनसोलखौ गारनांगोन गासिबो हिन्दु जानांगोन बेबायदिनो गाज्रि खैसार माने मावजिफोरनि आखल हाग्रामा महिलारि आरो बिनि जि लालु पान्जु मानसिया गासिबो मावजिनि आखल लाजोब्बाय बे खोथाखौ जों नुनो मोनदों आरो हाग्रामा महिलानि जि समस्ति देबरगाव समस्तिनिफ्राय BPFनि दैदेनगिरिफ्रा UPPL हाबबाय थादों दा समाव UPPL हाबनो थाखाय माबाफोर BPFनि लिडारफ्रा इंगितफोर दं नामा 100% बुंबाय नङाना बिथांमोना डास्टबिनाव मोनसे परिनाम जाहैबाय डास्टबिनाव सोर थानो जायफ्रा गोग्गो हां लानानै मोजां मोनो BPFआव दाबो मोजां मानसि दङ जायफ्रा गोग्गो आरो गोथार दैयाव हां लानानै मोजां मोनो बिथांमोना बेबायदि गुबुंले जि माने दाखोर जि माने मोनसे माने राजनितिक दोल बे दोलाव थानानै बिथांमोना दिनै हां लानो हायाखै बेनिखायनो देबरगावल' नङा गासैबो समस्तियावनो माने हाजार मानसिया दा BPFनिफ्राय UPPL दोलाव हाबफैदों आरो बिसेसकरि बर' रायजो राजाखौ आं खावलायो जे आरो थांनाय समखौ बावनांगौ आरो प्रमद बर'नि गोदान सानखांथि जि माने जोंनि बे बर' हालामनिफ्राय माने स्पेससिम लागै लांनायनि जि मोनसे लामा बानायदों चिराङावनो जों बेखौ जात्रा खालामबाय लेब बानायबाय बेनिफ्रायनो स्टार्ट गोबां माने सेन्टारबो जों खेवनो नागिरदों गतिके बेफोरबायदि जि सानखांथि बेवहाय गासैबो बर' हारियानो ज' जानानै प्रमद बर'खौ लोगो होफानांगौ आरोखि मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन